चिरां जिल्लानि सिङाव थानाय बाघमारा मालिबिथा गोजौ फरायसालिया सरकारि नङा जानायलाय फोरोंगिरिफोरनो दरमाहा होनो हायैनि जाहोनाव रायजो राजाफोरनिसिम 100 रांनि लटारि कुपन बायनानै फोरोंगिरिफोरनो दरमाहा होनायाव हेफाजाब होनो थाखाय खावलायदों। PN रादाब आरो ABG आरो बेजों लोगोसे रिलाइफ निउज थांखिया जाहैबाय जोङो बेयाव मोनसे गोथौ सिन्था खालामनानै जोङो मोनसे लटारि टिकेट बेखौहाय जोङो होनो आखायाव लाबाय आरो जोङो बेखेवबायबो बेजों लोगोसे मानो होनोब्ला जोंनि स्कुला मोनसे खस्थ' मोननाय माने 1992 बे समाव जोङो एस्टाब्लिश खालामदों बा बेजों लोगोसे जोंनि SMC कमिटि प्लास जोंनि स्टाफ आरो गासैजोंबो लोगो लालायनानै माखासे थांनाय 2019आवहाय 1920 बेयावहाय माखासे जोंनि सालारिया पेन्डिं जानानै थादों दा बेखायनो बेखौ रिफान्ड खालामनो थाखाय जोङो दिनैहाय स्टाफफोरनो रिफान्ड होनो थाखाय सालारि होनो थाखाय जोङो दिनैहाय लटारिखौ होनो थाखाय आखायाव जोङो लादों। जोङो बे खेलाखौहाय जोङो मालिबिथा एरिया जोंनि स्कुल बाउन्ड्रियावनो होनाय जागोन आरो बिनि डेटआनो जाबाय डेटआ जाबाय जोङो 19 मे 2021 जोङो बेखौ जोंनि जायगायावनो जोङो होनाय जागोन आरो निस्सय जोङो फाननायनि थाखाय जोङो मोनसे अनलाइन जोङो रायज्लायगासिनो दङ जों जायफ्रा स्कुलनि नामावहाय डनेसन हिसाबै कन्ट्रिबिउट खालामनो गोसो जागोन बिसोरो निस्सय जोङो माखासे मबाइल नाम्बारफोर दङ जोंनि कमिटिनि मेम्बारफोरनि आरो बेयाव कन्टेक्ट खालामनायनि गेजेरजोंहाय अनलाइनबो जोङो बेखौ जोङो एभेलेबेल खालामदों मानो होनब्ला वाट्सएपनि थ्रुयैहाय जोङो पेमेन्ट रिसिभ खालामनायखौ जोङो बेखौ प्रुफ हरनानै जोङो बेखौहाय हरफिननाय जागोन दा बेनिखायनो जोङो खावलायदों जायफ्रा बे स्कुलखौहाय डनार खालामनो गोसो एबा थांनानै थानो एबा सुबिदाखौ होनो गोसो निस्सय नोंथांमोना बे लटारिखौ लागोन होननानै आङो आसा खालामदों। बेथ' सरकारनि आखायावसो दङ जाहैबाय जोंनि SMC कमिटिया जेसेबां हागौ एसेबां मुभ खालामगासिनो दङ जे प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेलायावहाय नाथाय बेनो थांनाय बोसोरफ्रावहाय जानांगौ दङमोन प्रभिन्सियेलाइज जानो हायाखै माखासे क्राइटेरियानि थाखायहाय दा बेखौहाय जोङो SMC कमिटियानो बांसिनानो मुभ खालामगासिनो दङ आरो आसा खालामदों फैबाय थानाय गभर्नमेन्टआ जेन' बे बारावहाय जोंनि स्कुलखौबो आखायाव लायो बेखौ आसा खालामदों। जोंनि एरिया मालिबिथा एरियायावहाय स्पेसियेलि जोङो 31 भिलेजेस दङ आरो बेजों लोगोसे जोंना मालिबिथा आनन्द आरो जोंनि जनता बिटिनि नैबे एरियानिफ्राय जोंनाव स्टुडेन्टफोर दङ दा बेखायनो जोङो बुंनो थाङोब्ला मोननै BCDC एरियायावहाय जोंनि स्कुलनि गेजेरजों दङ आरो बेखौनो आङो फोरमायनो गोसो जादों जे दिनैनि बे मिडियानि गेजेरजोंहाय जोङो लटारिखौहाय जोङो होनो आखायाव लाबाय जेन' रायजोफोरखौ आङो खावलायदों निस्सय हागौमानि जोंनि स्कुलनि नामावहाय डनेसन एबा कन्ट्रिबिउट खालामो जोङो माबा मोनसे जोङो फाननानै एबा जोङो लटारिखौहाय होनायजों लोगोसे जेन' जोङो जोंनि डेभेलपमेन्ट एबा सालारि जोङो पेन्डिं थानाय एबा जोंनि इनफ्रास्ट्राक्चार बेफोरखौ जोङो मावनो हायो जोङो बेखौ थांखि नोजोर बोनानैहाय दिनैहाय जोङो लटारिखौहाय होनो थाखाय जोङो आखायाव लादों। जोंनि स्टाफआवथ' दा बर्थमानहाय जोङो जे माखासे एसे एनै एनरलमेन्टनि गेजेरजोंहाय जोङो सोलिनो थाखायहाय जोङो बेखौहाय मा होनो हनारियाम बेखौथ' सालारि होननाय नंला हनारियाम हिसाबैहाय जोङो मोननाय जायो निस्सय आरो बेवहाय जोङो स्टुडेन्ट इनरलमेन्टनि थाखाय एबा गोदोसोनाय एरियानि हिसाबै जोङो बेखौ स्टुडेन्टफोरनिफ्राय गोबां एमाउन्ट जोङो लानोबो हाया दा बेनिखायनो जोङो मोननाया मोनो इनरलमेन्ट हिसाबैहाय जोङो हनारियाम बे नंगौ आरो